एसे खमायगोन नायनो समायनासिनबो जागोन बेखायनो आरो लोगोसे आसा खालामो नोंथांमोननि गोसोखौबो आङो एसेबाबो आउट अफ 10 1% बाबो आं नोंथांमोननि गोसोखौ गोजोन होनो हागोनखौ आं मिजिंथिदों गोजोन होनो हागोन ना साबायखर बेबायदिनो अनबाय था जेब्लायबो बुरिबाय होननानै अननाया खम दा खालाम दे थ' आसा खालामो इयुनावबो बिब्दिनो नोंथांमोननि जायगायावहाय नबदिहिरा बे ओनसोलाव बे जायगायाव फिन खेबसेबाव बा सानख'नो हायै फैनो मोनगोनखौ आङो आसा खालामबाय नोंथांमोना बयबो अननाय होबानो जाबाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामग्रा हाबाखै उदालगुरिनि नालाय ओंखायनो रायलायनाया एसे बेलेग जायो आरो खालामदोंना खालामदोंना साबायखर बयनिसिमबो दे थ' नोंथांमोना जोब्बाय दासान दानो थांथ'नो नाङा दिनैनि गोथार दिनखौहाय गाजा गोमजायै आरोबाव जोंनि मुंदांखा खनगिरि बिथांमोनबो दंबावो मेंनानै माथोआनो जालायलांला